दायो जोङो आमगुरि बाजारावहाय थांगासिनो आरोना। नोंनि नेवसि लांनायखौ गोसोखांना गाबो आं सना नोंजों थानाय बै समखौ मोनफिनगोन ना मोनफिना मेगनाव मोदै गयो दुखुजों बायग्लियो नोंखौ गोसोखांनानै आङो हारसिङै जा दखाना सुरु आरोना। जोङो दायो सफैनानैहाय गस्ला दखानाव दसे बेरायनो होननानै बेरायबाय आरो। मालायफ्रा गस्ला एरि बायसावदों बेखौनो नायनो फैनायसो जादों आरो जोंहा। मालायफ्रा गस्ला बायगासिनो जोंहा बेखौनो नायगासिनो आरो जाम्बिफोरबायदिनो गल'ल'नो लुबैलायनाय। जोंहाबो फैनाय बेयावहाय प्लाज' गांसे लांनोसै आरोना। मैग्रायासो जा साइस जानो लुबैलायनायनो। दायो जोङो डाइरेक्ट ओरैजाय मैगं दखानजों फैबाय आरोना। मैगं लांनोसो फैखादों नालाय जोङो दायो मैगं नायनो फैग्रोबाय आरो। मैगं लानायनि सुरु जाजेनबाय आरोना। अनसुलियाहाय बेहायो मानामुनि मैगं लाबाय आरो। जा मोजांनो साम' एरख'नायबो दङमोन आरो गरसि दुन्दियाबो दंमोन आरो। ओमफ्रायो जोङो मानामुनिखौल' लाना फैबाय आरो। जोङो दायो मैगं बेलेग नायबावबाय आरो थाबायगासिनो दायो। मैगंआनो बेनो बे गोजा बेलेग गैया आरो। ओमफ्राय होमबाबो नायबायानो। बेहायबा दै गारना होखो ना माखो लेथ्रानो दैस्लुं थालायनायनो। दायो जोङो बैग्रि सालानि बैग्रि नायनो फैबाय। ओमफ्रायो पवा 20 थाखा होननायखाय लायाखिसै फैफिनबाय जोङो। नै बेखौसो बायनांगौमोन आंहा जाजानोसै माजों माजों एरसोलांबाय सासे। लामा गैयिजोंनो लिंबोखायो आंखौ आसरितसो मोनखायो आङो। मैगं नायनो फैबावबाय जोङो दायो ओरै फारसेजोंहाय खोलाजों साहाजों नायनानै फैखांबाय आरो। ओमफ्रायो गस्ला दखाना गेजेराव थाबाय मैगं दखाना साहा खोला थाबाय। मैगं लानो होननानै थांबाय जोङो दायो नायग्रोजोब्बाय जेरैथिंबो मा मा मैगं दं होननानैहाय। बानलु लानो होननानै फैबाय जोङो दायो लाबायानो आरो बानलुखौ बेहाय। गुबुनावहाय टमेट' आलु लाहैबावबाय जोङो।
Kopiku सोंनाय बाय फिसायावनो 20 थाखा होननायखाय लायाखिसै जोङो बेहायनो दोनथ'नाय जाबाय।